Garing garing. Kabai. Laki. Majeng support hai kau sesi kau. Wow, biển Lúc nào mình làm rồi. Mình ra cô ngày sắc còn. Cầm bạc lấy đấy. Nisilah mazun tu support. Nisilah. Nani mazun support. Meni jengbu. De. Deh komen hotla deh logofer honayla. Nes. Hauwaफोरनि kabadi. Ajar sebelum lahir. Kau ligasen nih. Ligasen. Mana lagi macam tu support. Support jana dah. Support jana haja iba. Singra berana ini. Itu beda. Beriga kenapa ke? Angtu misalnya murah kena. Gaya, ditun Basumatari hot. Tunggulah hot ang hauwaफोरनि kabadi mesin naikasini. Bonus mungkin kayaknya. Bonus. Kejernya kan aku bonus. Bonus kayak dia mendang ya. Kulit gas ini. Sabuan. Mana? Ribaku bonus sendiri. Saya isna gilekangbaय आरो दहाय. दा बिसना गेलेगासिनो हौवाफोरनिसो दे काबादिया हिनजावफोरनि नङा आलादा टाइपनि आखायनो लाइभआव होदों आङो खेबनो बानानै लाइभआवनो होबाय आं डाइरेक्टनो नै बेंनाया नुबाय दा बासिनदोलै थाब बासिनांगौरा हेवं बारनांगौ आथिङाव ओइ र' ओइ बासिनो नै Bengdo ha bengbo. Jalan. Hei, kono थांबाय ओरैनो खाद्रि थानांगौ. सिनावसो गाफानो. बे आंनि SK बड' ब्लग पेजआवहाय कमेन्ट खालामहरलाय मेसेन्जारावहाय आं हरगोन दे दसेनि उनावनो दे बाहागि नाम्बारखौ हरगोन आं दैथुन माने आं लाइभआवसो दं नालाय दा हरगोन आङो दे ओइ सेंग्राफोरनि माबा काबादि मेच गेलेनायखौ नायगासिनो आङो जा इन्टारेस्ट नों गेलेयाखै फुटबलाव आदसा ओमफ्राय नोंसिना गेलेजेनबाय गेलेथ'वाखै दा बिसोर गेलेखांजोब्बाय नै फुरानो दिनै सानसेखा आरो गेलेनाया
सापर्टआनो मालाय सारिथि माने बे प्रग्रामा खेल महारननि आरोखि हनै 2023 माने खेल महारननि गेलेगासिनो दङ माने ओरै खैला मैला एमइ स्कुल हाई स्कुलनि आरो ओमफ्राय जायनो देरहागोन माने बिसोरनो ओरै अल इन्डियासिम थांगोन आरो नेसनेल लेभेलसिम गेलेहैनो मोनगोन जायनि फलाव ओरैहाय डिस्ट्रिक्टआव गेलेहैनांबावगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटनिफ्राय बिदिनो गेलेलांनो मोनगोन आरो दा सेलेक्ट जागोन गाबोनथ' रबिबाराव गैया मा होनोब्ला समबारनिफ्राय दङ आरो भलिबल बल खेला फारसेनिफ्राय दंजोबो आरो मोनबेसे गेम दं मथा मथि होनाय जागोन आरो गोबाङानो थांबाय ओंखाम जानो नै नांलायखायो ने नोंलाय माजोंथ' सापर्ट मा मोननैजोंबो सापर्ट ए नोंलाय माने मोननैजोंबो सापर्टजों दा जोबथ'लायबाय आरोखि ने होमब्ला आथिं लेंग्रा जालायबाय माने सोरबोरै ओमफ्राय खारनायाबो 800 मिटार खारनायाबो थैहाबलायदों आरो ना दाख्लैहाय सेन्सलेस जालायदों मानसिफ्रा दा बेबायदि आरो साइदुं गोसालाबो थानांदों नै आदैयाबो ने उफाय गैया सानसेखा आरो नै ने आदै औ उफाय गैया ओमफ्राय नै हान्थु थान्थु दोलाजोब्बाय ने ओइ खारनायाव नों देरहादोंमोन दा अ आस्सा माने रानावहाय बे उइनार जानानै दं बिसोरो फंबायमोना ओरैबायदि नोंसोरलाय बाहागो लायाखै माबाफोर अ आस्सा नोंलाय लाजोबदों दा नोंसोर दे बेबायदि आरो जास्ट जाहैबाय जोंना ओंखाम जानो थांला जोब्बाय आरो मथा मथि खेलाया माबानिफ्राय जादों नालाय फुंनिफ्रायनो 9:30 बा 9टा बिदिनिफ्राय जादों खोमा दे रेडि दे फुरा धामाका हो फैमाल बरगयारि हेल' होनदों औलै खेलाव दं नै ब्रादार दसे ओमफ्राय जामाइजो हरदों नै बरिया माने हौवाफोरनि माबा नै खेल महारननि खेला होगासिनो नालाय बेयावसो एसे नायलाबायदों आं एसे हौवाफोरनिखाय लाइभ होगारदोंलां फुरा नियाय होलायलायखायोबो नै नै नायदो बेंनाया नै नायदो नै फुरा हौवाफोरनि खेला नालाय आयु सापर्टना फुरा सापर्ट नै फुरा सापर्ट ओरैनो ओइ फंबाय थैबायसो माथो उफाय गैया होदों गेलेनाया होमबाबो समाया लाबोनाया
माने मोनफ्रोमबो माबा दं आरो डान्स दं सिंगिं रोजाबनाय ओमफ्राय भलिबल ओमफ्राय फुटबल खेला खारनाय मानाय बहुत गोबां दं आरो बिसोरो एमइ स्कुलनि गोजा नै आगै नानिमोन मा क्लासलै नोंसोर नानि क्लास 6 नि ना गासिबो इयो अ 7बो दं नोंसोर गेलेयाखै नोंसिना मानिथोमोन खारनायनि काबादि दे होमब्ला बिदिनो जाथ'बाय लोगोफोर आंबो लाइभखौ दोनथ'नायसै ओरैनो जास्ट हौवाफोरनि काबादि खेलाखाय ओरैनो होनायदों आरो आं दसे थांजोबलाबाय फुंनिफ्रायनो जादोंमोन नालाय दाथ' टाइमाबो बहुत जाबाय नालाय 2:10 जालायबाय नै बिदिनो जाथ'बाय लोगोफोर